खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइ सान मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बिजनी बरलगावआव थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरारि जथुमानि गाहाय खुन्थियाखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइजों दिनै गायसनगोन। फैगौ 19 नभेम्बर खालि मदि सोरखारा हादोरनि कौटि कौटि सुबुंफोरनो पीएम किसाननि 21थि किस्तिनि 2000 रांखौ थोंजोङै नोंथांमोननि एकाउन्टआव सोगोन होनना भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फोरमायथिदों। फैगौ 18 नभेम्बर खालि क'क्राझारनि सान्दामारियाव मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि 53थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे मुसुखा लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि थाखाय लाहार फाहार खालामनायनि सोमोन्दै खौरां मेल लादों एमसिएलए जुबिराज बसुमतारी बिथाङा। क'क्राझार पुलिसआ मैया मोनसे क्राइम रिभिउ मेल खुंदों। क'क्राझार जिल्लानि एसपि नुमुल बिथांनि मासि सामलायनायाव गोरोबलायनाय गोख्रै नायबिजिरनाय आरो दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि सायाव नोजोर होनानै सावरायनाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरांनि मासबाद आदर्श बिद्यालयाव फोरोंगिरिनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि 14 नभेम्बराव गथ'सा सानाव फरायसा फरायसुलिफोरनि बायदि बायदि हाबाफारिनि समाव गाहाय फोरोंगिरिया फरायसा फरायसुलिफोरनि सि-जोम गानस्लायग्रा रुमाव हाबनानै गाज्रि आखु दिन्थिनायनि गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। যোৱাকালি চিলড্ৰেনছ ডে আছিলে যিহেতু তো সিহঁতে ল'ৰা ছোৱালীয়ে এটা প্ৰগ্ৰাম পাতিছে তো সিহঁতে ড্ৰেছ চেঞ্জ কৰি আছিলে ৱাশৰুমত গৈ প্ৰিন্সিপাল তাতে গৈ পেলি সিহঁতে ড্ৰেছ চেঞ্জ কৰি থকা অৱস্থাত গৈ মেলি সিহঁতক মাৰিছে আৰু ভিতৰত চাইছে। তো এইটো মানে এটা সেক্সুৱেলি মানে এইটো ক'ব শব্দ নাই মোৰ তাত ন কেনেকৈ ক'ম এইটো বস্তু ব্যাখ্যা কৰিম মই এটা প্ৰিন্সিপাল হয় এইখিনি বুদ্ধি নাইনে তাৰ স্বভাৱ চৰিত্ৰ এনেও বেয়া আগে পিছে সেইবোৰ কৰি থাকে প্ৰিন্সিপাল ৰুমত মাতিলে কিবা এটা কামত এটা প্ৰিন্সিপাল লগত কাম থাকে স্কুল যিহেতু হয় কেতিয়াবা কিবা সুধিব লগা থাকে কেতিয়াবা কাম দিয়ে তো যদি যাওঁ আমি পৰ্দাটো বন্ধ কৰি লোৱা বুলি কয় তাৰপিছত পাৰ্চনেল কমেণ্ট কৰে বিয়া কিয় এতিয়ালৈকে পাতা নাই তোমালোকৰ একো ফিল নহয় নেকি সেনেকুৱা ধৰণৰ কথা। তাৰপিছত কমেণ্ট কৰিছিলে এবাৰ যে তই যদি মোৰ লাইফত থাক তেতিয়াহ'লে মই এই বাকীবোৰ যে যিখিনি হৰকত কৰে সেইখিনি বাদ দিম বুলি আৰু ইয়াতে যিহেতু এজন কেৰাণীৰ লগত এটা ইনচিডেণ্ট হৈছিলে মাজতে তেওঁলৈ কমপ্লেইনটো কৰিছিলে ডিচি অফিচ নহয় ওদালগুৰি এক নামটো পাহৰি গ'লে অফিচত মাতিছিলে তাতে যাওঁতেও মানে এইবোৰ কমপ্লেইন হৈ বহুত হাংগামা লাগিছিলে কিন্তু তাৰপিছত যেতিয়া এইটো কেছটো ঠাণ্ডা হৈ গ'ল তাৰপিছত প্ৰিন্সিপালে নিজে মোৰ ওচৰত কৈছিলে যে মই পইচা দি এইখিনি চল্টা ল'লোঁ তো পইচাৰ ইমানেই পাৱাৰ নে যাৰ তাৰ লগত সি জিতি কৰিব পাৰে আৰু ওৰাঙৰ মানুহ বুৰ্বক ওৰাঙৰ পেৰেণ্টছ একো কৰিব নোৱাৰে সেইবোৰ কথাবোৰ কয়। তো আমাৰ কি একো মান সন্মান হেৰি চিকিউৰিটি বোলা বস্তুটো নাই এটা স্কুল নিচিনা এটা অনুষ্ঠানত যদি এইখিনি হ'ব পাৰিছে আৰু সেইটো বস্তু ইমান লাইটলি সি দমত থাকিব পাৰিছে বাহিৰৰ পৰা আহি আমাৰ নিজৰ এৰিয়াত এটা মানুহ তো এইটো বিষয়ে যদি একশ্যন লোৱা নাযায় এনেকৈ আৰু আজি মোৰ লগত হৈছে বা হেৰি বাচ্চাবোৰৰ লগত হৈছে বাকী বেলেগ সময়ত আপোনাৰ লগৰ ল'ৰা ছোৱালীৰ লগতো হ'ব পাৰে ন সেইখিনি তেতিয়া কি কৰিব সেইটো আমি ন্যায় বিচাৰোঁ যেনেকৈ ন্যায় কৰিব বিচাৰে আৰু আমি নিজৰ হাতত ল'লেতো আৰু বেলেগ হ'লে হয় কিন্তু লত কি কৰা যায় লত গৈ মানে সেইখিনি কৰিলে ভাল আৰু বিচাৰোঁ যে স্কুলৰ পৰা ওলাই যাওক প্ৰিন্সিপাল ইয়াতে নথকাটোৱে ভাল। প্ৰিন্সিপালৰ নাম কি? অৰবিন্দ কুমাৰ সিং। টকা পইচা প্ৰলোভন দিয়ে নেকি? দিয়ে টকা পইচা আৰু এজন মাজতে এজন টিচাৰ আহিছিলে দেই তেওঁ এইটো সাইকোলজি সামথিং কিবা এটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আহিছিলে ইয়াতে ষ্টুডেণ্টক অলপ মেণ্টেল হেল্থ হেৰি চাবলৈ তো তেওঁ কি কৰিছে মাতি মেলি কৈছে যে তই মোৰ লগত পইচা দিম তই মোৰ লগত আহি যায় ৱাগেৰা ৱাগেৰা ষ্টেটমেণ্ট তাৰপিছত তাই গালি দিওঁতে তোক কমপ্লেইন দিম বুলি কওঁতে কৈছে বোলে মই কৈ দিম তই মোক হিণ্ট দিছিলি তই মোক ছিগনেল দিছিলি বুলি কৈ পেলাই সেনেকুৱা কৰিছে তাৰপিছত নেক্সট ডে পৰা তাই নাই আৰু স্কুলত পিছত তাইৰ লগত মোৰ কথা পাতোতে সেইখিনি गोदानै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल कमिटिनि आफादगिरि बिबानाव प्रणय बसुमतारी बिथांखौ आरो गाहाय नेहाथारि बिबानाव मृत्युंजय बरगयारी बिथांखौ लोगोसे गाहाय नेहाथारि बिबानाव निर्मल मुर्मुखौ थिसनदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। जोंहा चिरां दुवार इउपिपिएल कमिटिनि दिनै गोदान आफाद दानाय जादों गोदान आफादगिरि गोदान गाहाय नेहाथारि गोजामनि गेजेरावनो दाफामलायनानै जोङो रिसाफल खालामनानै गोदान मोनसे कमिटि दादों थांनाय बिसायख'थिनि सिगां जिहेतु नैबे कमिटिनि साबसे सानै दैदेनगिरि मावथिफोरा
एसे पार्टीनि हेंथा खामानि मावनायखाय बिथांमोनखौ पार्टीनिफ्राय बोखारनानै दा गोदान कमिटि जोङो चिरां दुवारनि UPPL नि कमिटि दानानै होदों आरो जोबोद मोनसे गोख्रों कमिटि जों दिनै दानो हादों। नोंथांमोना सरकारनि हेंथा दोलो जानानै दा इयुनाव माबायदि हाबाफारि लागोन माबायदि खालामनांगौ? सुबुंदारा खान्थियाव जिहेतु जोंनि भारतआ सुबुंदारा मोनसे हादोर बे सुबुंदारा हादोरावहाय जेब्लायबो मोनसे रुलिं पार्टी थायो आरो मोनसे अपोजिशन पार्टी थायो। जोङो 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम रुलिं पार्टी जानानै बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ सेवा खालामबोबाय। दा 2025 मायथाइनिफ्राय जोङो 2030 मायथाइसिम अपोजिशननि बिफाव लानानै जोङो रायजो राजाफोरखौ सेवा खालामनो थाखाय थाग थियारि जादों आरो जिहेतु नैबे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिमाव गोबां बिसायख'थिफोर फैगासिनो दङ। दा जोंहा MLA इलेक्शन फैगासिनो दं। MLA इलेक्शन बायखांग्रोबनो जोंहा MP इलेक्शन फैगोन। MP इलेक्शन बायखांग्रोबनानो आरो जोंहा BTR नि बिसायख'थिया फैफिनगोन। बेखायनो जोङो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जोङो 2020 निफ्राय 2025 मायथाइसिम मोनफ्रोमबो बिसायख'थिखौनो जों देरहाबोदों। दा जोङो 2025 मायथाइयाव मोनसे इलेक्शन जेनदों। 2026 मायथाइनि इलेक्शनखौ जोङो मोजाङै देरहाफिननो थाखाय दिनै जोङो साखाफारा जानानै दं। MLA आव जोङो BTR नि सिङाव आरो BTR नि बायजोआव मोननैयावबो जोङो MLA इलेक्शनखौ जों गेलेगोन। देरहानाय जेननाया रायजोफ्रासो डिसिसन लायो। रायजोफ्रा जायनो भट होगोन बे देरहागोन, रायजोफ्रा जायनो भट होनाय नङा बे जेनगोन। मोन 6 हारिफोरनो ST होनायनि सायाव BTC-नि EM रबिराम नार्जारी बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। आसामाव थानाय मोन 6 जे हारिनि मानसिफोर दं बिथांमोननि माहारि आफाद आरो बिथांमोननि हारिनिफ्राय गोबाव समनिफ्रायनो ST मर्यादा मोननायनि थाखाय जे सोमावसारबाय थादों बे सोमावसारनाया दिनै गोब्राबनिफ्राय गोब्राब मोनसे महर लानायखौ जों नुनो मोन्दों। गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन मोनसे महर लानायखौ जों नुनो मोन्दों। गुबुन गुबुन सरकार थांबाय, बेफोर सरकारफ्रा गोबां समाव बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनायनि बागै माखासे रदायफोर होदोंमोन, खोथा बाथ्राफोर दङमोन। किन्तु दिनै फैयै फैनानै नैबे समावहाय बे गोबाव समनि जेंनाया मोनसे गोब्राब थासारियाव फैनानै बायदिसिना माने दान्थे बिदान्थेनि बे थोरफोआव फैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिथांमोननि ट्राइबेल जानो नागिरनाय क्राइटेरिया मिलाया, संबिधाना बेखौ एलाउ खालामा बेफोरनि माखासे बाथ्रा खोथाफोरबो दिनै बेयाव बेरखांदों। जोंनि थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि माखासे माने जेफोर आफादफोर दङ, फरायसा आफादनिफ्राय आरम्भ खालामनानै माहारियारि आफाद दिनै खौसे जानानै बिथांमोनहा माने जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि मोनथाया जाहाथे खहा जाया, ट्राइबेल थाखानायफोरनि सिनायथिया जाहाथे माने गिख्रंथाव जानो हाया, जोंनि मोनखानाय संबिधाननि जे माखासे मोनथाय अधिकार सिनायथि बे खाबुआ जाहाथे खुनु प्रकारै गोमाया आरो बेखौ हमथानांगौनि थाखाय सोरनिबा ट्राइबेल जानायजों बेफोर जोबस्रांसिगोन नामा, सोरखौबा गोदानै ट्राइबेल खालामनो नागिरनायजों बेयो मोनसे गिथाव बाथाव थासारियाव फैसिगोन नामा, बेखौ गिख्रांनाय फैनायखौ आं नुनो मोन्दों। जायनि थाखाय थाखानाय 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि आफादफ्रा खौसेयै ज' जानानै दिनै गावनि रैखाथिनि थाखाय मोनथायनि थाखाय जुजिनानै सोमावसारनाया दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रों महराव फैदों। आरो बेखौ लानानै दिनै माखासे दुंहाव थासारिबो ट्राइबेल बिग्रा आफादफोर जातिफोर आरो थाखानाय ट्राइबेल जायफोर हारिफोर दं बा आफादफोर दं बेनि गेजेराव माखासे फोथायलायनाय आरो माखासे जोंनि गेजेराव सहायलायनाय बे जिनिसा लासै लासै गिख्रंथाव थासारियाव फैनो नागिरनायखौ नुनो मोन्दों। दा जेखि जाया आं बेखौल' बुंगोन, भारत सरकार आरो आसाम सरकारा जे मोननैबो थाखोनि जोंनि जाति जनगोष्ठीनि अधिकारफोरखौ नोजोर होनानै खुनु जातिनि अधिकारा थाखानाय खाबु सुजुग सुबिदाया खहा जायालासे रावखौबो माने गिनांगौ गैयालासे खालामनानै भारत सरकारा गेजेर गेजेर माबा मोनसे राहा लामा उपाय लानानै दानि मोनद' हारि माहारिनि ट्राइबेल बिनायनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय मोनसे गोदान राहा लामा बिथांमोनहा बिजिरनांगोन, आबिस्कार खालामनांगोन आरो सुस्रांनायनि राहा लामाखौ बबे माने राहाजों जायो बेनि माखासे लामाखौ निश्चय लानांगोन। आरो फारसेथिं आं बेखौ गोख्रोङै बुंगोन जे ट्राइबेल जायफोर दा दंखायो 14टा जनगोष्ठीनि ट्राइबेलनि बिथांमोननि जे अधिकार बे अधिकारा खुनु प्रकारे जाहाथे गोमानानै थाङा, बिथांमोननि मर्यादा खुनु प्रकारे जाहाथे गिख्रंथाव थासारियाव फैया आरो बिथांमोनखौ जेब्लाबो मोनसे बिसासाव दोननो हानांगोन, लानो हानांगोन आसाम सरकार